जेबो मख'नाल गै खालायनाया जिर' फ्लाइ फेरेंगा सारनिया दा नोंथांमोननि समस्यायावहाय सोरखौबा बिपिएफ पार्टिनि सोरखौबा इउपिपिएल पार्टिनि होननानै बासिलायनाय बेबायदि नुनो मोनो बुङो अलरेडि बिनि खुगा बिजौआवनो सांग्रां खाम्फासार कन्टेस्ट जालायगासिनो दं खाम्फासारजों सांग्रां सारजों गोरोबलायनो हाया सिङाव मा दङ आं डेभेलपमेन्ट मोननाय बुङोब्ला आं लाजियो फेरेंगा सारखौ आंबो सासे एक्स एनडिबिआव दंमोन बेनि खुगायाव एकदम लेथ्रा भाब ओंखारो बियो सासे प्रफेसारनि गुइन गैया बेनाव खुलुमबाय रायजोफोर जोङो दायो लाइमुथि बाजार बा लाइमुथि प्राइमारिनि मोनसे प्रग्रामाव फैदों बेवहाय वमेन्सनि मिटिं जानो थांगासिनो दं स' जोङो नायगिदिं फैदोंमोन जे बिथांमोननि थासारिया बोरैहाय होननानै जिहेतु थांनाय साननै सिगां हाग्रामा महिलारि सार बिथाङा निजेनो रायजो राजाफोरनि अनसायनाय दोहौखौ नुनानै बिथाङा गावखौ हमथानो हायैलाय बिथाङा डिक्लेरेसन होलांबाय गावनि बिजाथि महरै गसंगोन होननानै आरो जोबोद मोजां रेसपन्स नुदों आरो बे लाइमुथि ओनसोलनि जे मोनसे लेन्डलक जायगा ओरैबायदि भिटोरिया गामि सिङावहाय जे हाग्रामा सारखौहाय ओरैबायदि माने फैजानो लुगैदों दा बे हिसाबै सारनि एनाउन्समेन्ट होनाय लोगो लोगो बिथांमोना आरोबाव गोसो गुदुं जादों बिथांमोना ओंखारबोदों आइजो माहारिफोराबो माने बयबो ओंखारबोदों ग्लोब ग्लोबनो मालती मेडाम नि प्रेजेन्सआव निरुपमा मेडामनि प्रेजेन्सआव बिथांमोना मोनसे सावरायलायो बेहायनो लाइमुथि बाजारनि सेंग्राफोरा जोंनि सोंनायलाय बिथांमोना माखासे सोंथिनि फिननायखौ होदों मा होलांखो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों होनो थांगासिनो दं नोंथांमोनाव दिनै जोङो फंनैसो माने मोनसे खालामनो लुबैयो जिहेतु पटिन चिरां दुवारावहाय हाग्रामा महिलारि सारखौहाय दिनै बे समस्तिनि बिजाथि हिसाबै फोसावबाय गाव निजेनो फोसावलांबाय नङा होमबा दा बिथाङा फेरेंगाजोंहाय चेलेन्ज खालामदों चेलेन्ज होनाय बायदि जादों नङा होमबा निजेनो डिक्लेरेसन खालामबाय जे बिथाङा नोंथांमोननि समस्तियावहाय बिजाथि महरै गसंगोन होननानै आच्छा फेरेंगा सारा जिहेतु गावखौहाय एक्स प्रफेसार हिसाबै बुंबाय थायो आरो बर्तमान इउपिपिएल पार्टिनि बिथाङा सासे एक्जिकिउटिभ मेम्बारबो आरो एक्जिकिउटिभ मेम्बारखौहाय सासे गोरों व्यक्ति बा मावनो हानाय बिजिरनो हानाय बिथांमोनखौहाय बेबायदि बिबानाव होयो दा बेनि सोमोन्दै बिथाङा जे बायदिसिना दैदेनगिरिफोरनि फारसे बायदिसिना राव बाहायो बुंथावै जिनिसफोरखौ बुङो दा बेनि सोमोन्दै नोंथांमोना मा बुंनो सानो बेनि गेजेराव जों बुंनांगोन फेरेंगा सारखौ फेरेंगा सारा सासे कलेजनि प्रफेसार बेनो कलेजनि प्रफेसार जानानै बियो राजनितिआव ओंखारनानै बेनि खुगायाव एकदम लेथ्रा भाब ओंखारो बियो सासे प्रफेसारनि गुइन गैया बेनाव हारिनि साननाय गैया बियो एकदम प्रफेसारनि गुन गैया बेनाव थांनाय बे 5 बोसोराव फेरेंगा सारनिफ्राय नोंथांमोना मा मोननो हाखो आं डेभेलपमेन्ट मोननाय बुङोब्ला आं लाजियो फेरेंगा सारखौ आंबो सासे एक्स एनडिबिआव दंमोन आं लाजियो थारमाने जोंनि लाइमुथियाव फैनानै बिराद गोदै बुंफैदों बियो आं इदि होफैगोन आंनि फिसानि हिन्जावनि जोलैनि जोलै फिरि सावनांगोन होनना बुंफैदोंमोन बियो नाथाय दिनैसिम एग्जाम्पल बुंनोसै आङो जोंनि लाइमुथि सामफुर दालां दिनैसिम बियो बाथाम गंसे बायना होआखै आरो सामफुर बारनानै स्रेंगेबेल लामा दंहैयो लाइमुथि लायसग्रा अन्थाइ थाइसे गारफैयाखै बेखौ अट' ड्राइभारफ्रासो खांनानै बेनाव 500 बेनाव 1000 खांनानै बानायनाय जादों फेरेंगा सारा डेभेलपमेन्ट मोनसेबो होफैयाखै फेरेंगा सारा नोंथांमोननि समस्यायावहाय सोरखौबा बिपिएफ पार्टिनि सोरखौबा इउपिपिएल पार्टिनि होननानै बासिलायनाय बेबायदि नुनो मोनदों बुङो अलरेडि बिनि खुगा बिजौआवनो इउपिपिएल हान्जानिफ्राय दिनैनि समावहाय बिजाथि महरै 3 गसंनो थांगासिनो दं दा बे हिसाबै बिथांमोननि गेजेराव बेबायदि गुलाय गुजाय मानो जादों होननानै सानो इउपिपिएलनि गेजेराव गुलाय गुजाय जानाया जाहैबाय गावजों गावनो गोरोबलायनो हाया फेरेंगा सारा निसिमाव थांगोन होनदों सांग्रां खाम्फासार कन्टेस्ट जालायगासिनो दं खाम्फासारजों सांग्रां सारजों गोरोबलायनो हाया सिङाव मा दङ जों बेखौ बुंनो हाया आरोना सासेया बिटिआरनि जाहैबाय सासेया बिटिसिनि जाहैबाय दा सोरग आरो नोरोग होननायनि बाथ्रा फैयो दा बिदि बेलायावहाय रायजो राजाफोरनि गेजेराव इउपिपिएल पार्टिया सोर सासे बिजाथिखौ फसंगोन बायदि सानो जोंनि बिपिएफनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय सोर बिजाथि सायख' बेखौथ' जों बुंनो रोङा
सोर स्ट्रं फाइट होनो हागोन हाग्रामा सारखौहाय स्ट्रं फाइटआवहाय दा जोंनि नुनायाव सांग्रां सांग्रां जानांगोन मा फेरेंगाया बेवहाय लाजाथावा नामा फेरेंगायाथ' बे 16 चिरां दुवाराव जेबो मावखायाखै नालाय 14 चिरां दुवाराव जेबो मावखायाखै नालाय बाव गैखालायबाय जिर' फ्लाइ फेरेंगा सारनिया गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम लाइमुथि हालामनि प्राइमारि बिसेपनिमोन नामा इयुथ एडभाइजार थेंक इउ